बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल टाइगारनि जुद्ध गहपुरसिम सिमा बारायनांगौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध इउनिभार्सिटि बानायनायनि इन्जिनियारिं कलेज बानायनायनि एजेन्डा गैया एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मोनसे ग्यारान्टि 24/7 दै मोननांगौ 12 मा 12 खेथि जातिनि सार्थनि थाखाय हाबा मावनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिजों गोबां समाव सोमोन्दो खाथि सोमोन्दो बायदिसिना जेंनाखौ जोङो हाबा मावबोदोंमोन बे प्राय 25 बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय राजखान्थि फोथाराव आं ओंखारदों आरो एजेन्डाया जाहैबाय आद्रा थानाय बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनांगौ आरो बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय दिसपुराव थांनानै सिस्टेमनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारखौ मोनफुंनायजों लोगोसे गामि सोसननाय सिमा बारायनाय बे आंनि गुबै एजेन्डा रायजो राजानि उदालगुरिबासि रायजो राजानि जौगानाय बे आंनि एजेन्डा बे गासै एजेन्डाखौ लानानै इउपिपिएल दोलोआ आंनो टिकेट होदों जिहेतु आं इउपिपिएल दोलोआव सप्ता खनसे सिगाङावसो जइन जादोंमोन आरो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभानि बिसायख'थिनि उदालगुरि विधानसभा समष्टियाव बे एसटी समष्टियाव 1,70,000 प्राय भटारा भट होगोन 9 एप्रिल 9 बा 9आ आंनि थाखाय लाकी नाम्बार आरो बेखायनो 99,000 भट मोननानै उदालगुरि विधानसभा समष्टियाव आं देरहासारगोन बियो रायजो राजानि आशीर्बाद रायजो राजाया जेरै लोब लोब ओंखारबोदों बिनिनो मोनसे प्रमान आरो बेखायनो नैबे बिसायख'थिया उदालगुरि विधानसभा समष्टियाव माने यां टाइगार आरो अल टाइगारनि जुद्ध जागोन बेयाव यां टाइगारा हारि माहारिनि समाजनि जोंनि जायफोर जेनजि जायफोरा गोदानै भट होगोन 18 बोसोर जायफोरा स्कुल कलेजाव फरायनानै दङ सोलोंथाइनि गोबां जेंना आङो एबसुआव थानाय समाव हाबा मावबाय आरो प्राय जेंनाया जोबस्रांबाय मोननैसोल' जेंना दंबावो गोदान जोंनि टीमा खामानि मावगोन आंहा बिसास दङ दा बेखायनो यां जेनेरेशनखौ जोङो काउन्सिलिं होदोंमोन ओरिएन्टेसन होदोंमोन जों बायदिसिना मटिभेसन होदों बेबायदि माखासे इनिशिएटिभखौ जों लादों आरो फैबाय थानाय समाव 18निफ्राय 40 बोसोर बैसोनि जिखिनि जोंहा यां जेनेरेशन दङ जायखौ जों जेनजि होनना बुङो उइदाउट एनि भाइलेन्स थ्रु डेम'क्रेटिक प्रसेस भटनि जुद्धनि गेजेरजों यां युथनि प्रतिनिधि हिसाबै सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै लाइमोनफोरा दिनै आंखौ सायख'दों आरो लाइमोनफोरनि मोनसे रिभलिउसन लाइमोनफोरनि मोनसे बेयाव भबिष्यत बिथांमोननि साख्रि बाख्रि बिथांमोननि थांना थानाय बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेशन आरो उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननाय इन्जिनियारिं कलेज गायसननाय बेयाव नोङो उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनाय पलिटेकनिक नार्सिं कलेज आं बुंबाय थादों खारन बेयो सम्भब अलरेडि माखासे प्रसेसा सोलिबाय दा बेखायनो बिथांमोननो मोजां भबिष्यत होनांगौ जोंनि फिसा फिसौ फंबाय बिनानावमोननो बेखायनो आंहा बिसास दङ जे यां जेनेरेशना बयबो आंनो भट होगोन लोब लोब ओंखारबोदों कुनु दल कुनु पार्टी नायनाङा जाय जि दलाव थाया मानो यां जेनेरेशना दिनैनि पलिटिक्स आरो भबिष्यत जोंनि जिउ खुंनांगौनि थाखाय उदालगुरि विधानसभा समष्टियाव भट होगोन जायफोरनि बैसोआ 50, 60, 70, 80 बोसोर जाबाय बिसोरो जोंनो आशीर्बाद होदों बिसोरो जोंनो मदद होदों बेखायनो जेनजिनि स्पिरिट आरो जायफोर बैसोगोरा बिथांमोननि ब्लेसिंस आशीर्बादनि गेजेरजों 100% उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जों देरहागोन बेयाव कुनु दिदाबद गैया माखासे मानसिया क्षमताखौ आखायाव मुथियाव लादों आरो खेब्रै एमएलए जानानै डेपुटि चिफ जानानै आङो रावखौबो रायनो नागिराखै आंनि सायाव माबा माबि बुंदों होननानै आंनो खिथादों बिथांमोना क्षमताखौ आखायाव लानानै थायो दा बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया स्कुल कलेजनि एजेन्डा गैया इमप्लयमेन्ट जेनेरेशननि एजेन्डा गैया इउनिभार्सिटि बानायनायनि इन्जिनियारिं कलेज बानायनायनि एजेन्डा गैया यां युथखौ लानानै मा सिन्ता दङ मा परिकल्पना दङ जेबो गैया खालि पावार नांगौ खालि पजिशन नांगौ क्षमताखौ नांगौ डाबल नांगौ खिन्थु जोंनियाव एजेन्डा दङ बे जुद्धआ एजेन्डा गोनां आरो एजेन्डा गैयिनि जुद्ध बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल टाइगारनि जुद्ध आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ जौगाहोनाय बिथांमोननि दुख बेदनाखौ जौगाहोनायनि जुद्ध बेयाव जोङो 100% साक्सेस जागोन
आंहा बेयाव आत्मबिश्वास दङ जितु नोंथाङा राजनितिआव खोब गोदान गाबोननिफ्राय रायजोफोरनियाव मा एजेन्डा लानानै हाबनो होननानै सानदों नोंथाङा 8टा गेरान्टि आं लाखिदों आइजोफोरनि थाखाय मोनसे गेरान्टि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे गेरान्टि माने इन्स्टिटिउसन एजुकेसनेल हाब गुवाहाटीनि उनाव क'क्राझारनिफ्राय नेक्स्ट उदालगुरि इन्स्टिटिउसननि हाब मोनसे बानायनायनि थाखाय आंनियाव प्लेनिं दङ जोंनि जायफोर बैसोगोरा बिथांमोननि थाखाय बेयाव जोङो बिधायक केन्द्र माने सेबा केन्द्र बानायगोन आरो बेयाव जोङो अल्ड एजनिफोरनि थाखाय मोनसे जोङो सेन्टार बानायगोन जोंनि आबादारिफोरनि थाखाय 24/7 दै मोननांगौ 12 माह 12 खेथि बे उद्देश्यजों मोनसे प्लेनिं लादों हा हुनि जेंना सुस्रांनो मोनसे एडभाइजरि कमिसन बानायनायनि थांखि लादों जोंनि मठ मन्दिर जोंनि बाथौ थानसालि जोंनि ब्रह्म मन्दिर जोंनि गिर्जा जोंनि जिखिनि मठ मन्दिर दङ गिर्जा दङ बे गासैखौबो थानसालिफोर दङ निर्माण खालामनायनि थाखाय आङो एजेन्डा दङ बे गासै एजेन्डाफोरखौ लानानै आं आवगायदों 8टा गेरान्टि 36 कमिटमेन्ट बे समष्टि भित्तिक आंनि गेरान्टि एजेन्डा खिन्थु आङो गुबुननियाव नुदों बिसोरनियाव एजेन्डा गैयाबासिनो बिसोरो पावारनि थाखायल' इलेक्सन गेलेयो आरो पावार मोनखांबाथाय रायजो राजाखौ नासयो आरो जोगारो